नैबे 28 नं गसाइगाव एलएसियाव देरहानायनि लैखोना खोब क्लियार खारन जोङो नुबाय दिनै बिजेपिआ बर' जाथिनि एक नाम्बार हेंथा जानानै दङ खारन बर' जाथिनि सिमां 100 बोसोरनिबो बारा आन्दोलन खालामनाय बर'लेण्ड नांगौ होननाय सिमांखौ दिनै बिजेपिआ थगायनानै खनसेनो मस्रायबाय। बीजेपी को रावबो रायजो राजाफोरा सैला आरो जथाय सरकारखौबो सैला बेखायनो बयबो कांग्रेसनो भट होगोन बे बाथ्राखौ बुंदों कांग्रेसनि बुंथिगिरि बिथां गर्जन मुसाहारिया। दिनै श्रीरामपुरनि कांग्रेस मावख'आव कांग्रेस राजखान्थि दोलोआ आथिखालाव भारत नाङैनो पेट्रल डिजेल जाग्रा थाव आरो संग्रा गेस बायदिनि बांद्रायै बेसेन बांनाय आरो बायदि बायदि बिथिंनि सायाव लानानै राजखान्थि दोलोनि जानानै सोलिबाय थानाय सरकारनि हेंथायै हज्रिख्रावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बिटिआर कांग्रेस राजखान्थि दोलोनि बुंथिगिरि बिथां गर्जन मुसाहारिया आथिखालाव राजखान्थियारि कांग्रेस दोलोआ बेसेबां शक्ति गोनां जानानै दं बेनि सायाव खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै फोरमायना होदों। आरोबाव आथिखालाव सोलिबाय थानाय बिटिआर सरकारनि खुंगिरि आरो लेङाइ खुंगिरि बिथांमोनखौबो थोंजोङै सोंखारिदों बिथां गर्जन मुसाहारिया। बारग' एनडिएफबिफोरनि सायाव बुंनो नाङै खोथाखौ खौराङाव बुंनायनि सायावबो फिनजाथाय होदों बिथां गर्जन मुसाहारिया। कांग्रेस एपिसिसिनि दैदेनगिरि रकिबुल हुसेन बिथां आरो आगुनि एपिसिसिनिनो प्रेसिडेन्ट बिथां रिपुन बरा बिथांमोननि दैदेननायाव जोङो दिनै एक्चुअलि गसाइगाव नोगोराव जोङो बे हांगार स्ट्राइकखौ जोङो खालामनो बिदोंमोन नाथाय बिथाङा एलाउ होआखै। जोङो बेखौ धर्मखद मोनसे माने भायलेन्स गैयै एखे सान्थियैनो मोनसे खुद्रिनाय भारत हादराव दाम बेसाद बुस्थुनि दाम बिरुद्दि बारायनायनि बिरुद्दि जोङो नैबे प्रग्रामखौ खालामनाय जादों। दा बेवहाय बेखौनो जोङो नुदों जे दिनै भारत हादराव भारत नारिफ्रा थांनानै थानो थाखाय खोब गोब्राब जाबाय। मैया दाखालिनि निउसाव जोङो मोन्दों पृथिबीनि गासै हादोरफोरनि मादाव उखैनांनाय सुबुं सानखोआ भारतआवनो सबसे बांसिन उखैनांनाय सुबुं सानखोआ भारतआवनो सबसे बांसिन आरो आसामखौ नोजोर होयोबा भारतनि बे फिसा गासै रायजोफोरनि मादाव स्टेटफोरनि मादाव आसामानो सबसे 10 नाम्बार गरिबसिन रायजो जोङो मिथिनो मोन्दों। दा बेखायनो जोङो खोब दुखुनांथाव बियो दिनै बिजेपि अर्थात भारतीय जनता पार्टीनि दैदेननाय बे सरकारा सारा भारतआवनो सारा आसामावनो सारा बड'लेण्डआवनो जोंनि रायजो राजाखौ उखैहोबाय बिथांमोना ओरैबायदि खालामबाय पेट्रलनि दामखौ लानानै डिजेलनि दामखौ लानानै जानाय लोंनाय गासिबो बेसादफोरनि दामानो बारायजोब्बाय। फारसेथिं जोंनि लाइमोन गथ'फ्रा फरायनाय दङ गोबां BA MA आरो बेबायदिनो मोजां डिग्री लानाय गथ'फोर दङ बिथांमोननि थाखाय साख्रि मावनो जायगायानो गैया साख्रियानो गैया। अब्ला बे गथ'फ्रा देरदों लावदों लेखा फोरोंदों लेखा गोरों जादों आरो साख्रि गैया बाख्रि गैया फारसेथिं बेसाद बानायनि गासैबो दाम बुस्थुफ्रा बारायजोब्बाय। अब्ला जोङो न'खरखौ मारै सामलायगोन जोंनि बिमाफ्रा मारै सामलायगोन? बेखायनो थांनाय बाराव आसामाव मा जादों एखमबा एखेबारे गुफुर गाननानै हरावहाय मानसिखौ सिगिनाय गोदोना हास्रोदनाय एखमबा गोसोम गाननाय बे गासैबो जिनिसा जाबाय थादों आरो जाबावगोन। खारन मानसिया उखैनानै रावबो थांनानै थानो हाया। मानसि मानेनो देरनो लावनो गोरों गोरा जानो लुबैयो। दिनै बे देरनो लावनो गोरों गोरा जानानै धोनि जानो लुबैनाय बे सिमांखौ मानसियारिनि सिमांखौ दिनै बिजेपि सरकारा एकबारैनो माने गोदोना मस्रायनाय गादाम देनाय बायदि अबस्था। दा बेखायनो जोङो बिनि बिरुद्दि बे कंग्रेसआ सारा भारतआवनो जोङो खुद्रिजों दे बिजेपि सरकारा बेबायदि सरकार दाखालामदों आरो बिथांमोनहा भारत बर्षखौ खुंनायनि जेबो मोन्थाय गैया। बिथांमोनहा भारत हादरखौ खुंनो थाखाय मोनसे जयगथा मोनसे पार्टी पलिटिकल पार्टी बिथांमोनहा नङा। आरो UPPL बिथांमोननि एगेन्स्टआवहाय कंग्रेसनि जे बिथांनि नैबे 28 नं गसाइगाव एलएसियाव देरहानायनि लैखोना खोब क्लियार खारन जोङो नुबाय दिनै बिजेपिआ बर' जाथिनि एक नाम्बार हेंथा जानानै दङ। खारन बर' जाथिनि सिमां 100 बोसोरनिबो बारा आन्दोलन खालामनाय बर'लेण्ड नांगौ होननाय सिमांखौ दिनै बिजेपिआ थगायनानै खनसेनो मस्रायबाय। जाय खुंथायखौ जोङो BScनि उनाव BTC मोन्दोंमोन आरो BTCआ बर'नि मोनसे 6 शिड्युल संबिधानिक प्रभिजनाव मोननाय गाव खुंथाय सेल्फ रुल आरो बे सेल्फ रुलआ ओरैबायदि मोजां ओरैबायदि पावारफुल मोनसे गभर्नमेन्टमोन। दिनै हिमन्त बिश्व शर्मा अर्थात बिजेपिआ थगायनानै प्रमद बर'खौ थगायनानै एबसुखौ थगायनानै NDPनि माखासे दैदेनगिरिफोरखौ थगायनानै दिनै बे BTR खुंथाया
बिटिआर जे एग्रिमेन्ट बे बिराद गाज्रि मोनसे एग्रिमेन्ट दिनै बर' हारिनि हा हुखौ लानानै हारिनि राव हारिमु गासैबो बाहायनो जोबफाजोब्बाय बर' रावा 8 सिडुलाव हाबनाय मोनसे राव आरो बे रावा आसामावहाय एस'सियेट लेंगुवेजमोन एसामिसजों लोगोसे आरो दिनैहाय मा जाबाय दिनै बिटिआरनि एग्रिमेन्टआव बिटिआर एकर्डजों दिनै बे बर' रावा दिनै न'हयार बे 8 सिडुलाव हाबलायनाय बर' रावा दिनै एस'सियेट लेंगुवेज नङा बियो एसामिसासो बिटिसिआव राव जाबाय आरो बेनि गाहायावसो बर' राव जाबाय बेबायदिनो गोबां खोथा बेखायनो मा बुंनो सानदों एबारनि निर्बाचना बर' हारिया उन्नति आरो डेभेलपमेन्टखौ लानानै फाजायाखै बर' हारिया गिबिथाराव सेथियावनो बे हारिनि थांनानै थानाय थामोनथाखौसो लानानै सिन्था खालामदों बेखायनो बे बर' हारिनि थांनानै थानायनि थामोनथाया दिनै बिटिआराव मोजां नङा बे बर'नि 3थि एकर्ड प्रमद बर'नि एकर्डआ गबिन्द बसुमतारिनि एकर्डआ दिनै हारिनि थांनानै थानायनि रैखाथिखौ होनो हायाखै बेखायनो जोंनि गांनाय उखैनाया दाबो जोबाखै दा बेखायनो बर' हारिया सेन्टिमेन्टआवसो भट होगोन बिजेपिआ जोंखौ थगायबाय जोङो बिजेपिनो भट होआ इउपिपिएलआ जोंखौ थगायबाय गोबां खोथा होनदों बिथांमोना न'खर जोङो साख्रि होगोन मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआव जोङो 75,000 फैसा हरगोन बोरो बे गासिबो बिजेपिआ हिमन्तआ थगायसुला प्रमद बिथाङाबो थगायसुला बे खोथाखौ रायजो राजाया बर' रायजो राजाया मोजाङै मिथिथारगौ बेखायनो नैबे गसाइगाव कनस्टिटुवेन्सियावहाय 45,000 बर' भटार्सफोरनि मादाव 40आनो 5 पलिं जागोन बे 40 पलिंनि गेजेराव 30निफ्राय 35 बर'फ्रा कंग्रेसनो भट होगोन आरो आदिबासिफ्राबो गावसिनि केन्डिडेट गोबां बोसोरनि उनाव बिथांमोना दिनै बे सिटखौ मोनफिननो हादों गावसिनि केन्डिडेट हिसाबै आदिबासियाबो बेबायदिनो 46,000 बिथांमोना पलिंआ एसे खम जायो थेवब्लाबो जोङो बिथांमोननिफ्राय 20,000खौ जोङो मोनखागोन फारसेथिं मुस्लिम भट माइनरिटि भटआनो बेहाय बे एलएसियाव बांसिन 55,000 सामथिं दा बाय मा जाबाय बे गरकुटि आरो सिपाझारनि खोथाखौ लानानै दिनै मुस्लिमफ्रा बिराद दुखु दिनै बिजेपिआ हिमन्त गभर्नमेन्टआ दिनै मुस्लिमफोरखौ एखे अना खाना एखे मिथिखा हुसिखा बिथांमोनखौ बे हा हुनि बेफाराव लानानै न' बां सिफायनाय आरो मानसि गावथारनाय बे गासैबो केसखौ लानानै मुस्लिमानो बिरोध मोनदों दुखु मोनदों बेहायल' नङा आसामल' नङा सारा प्रिथिबियावनो बिथांमोना खुद्रिदों दा बेखायनो मुस्लिम भटखौ बिजेपिआ मोना इउपिपिएल माने बिजेपि बिपिएफ माने बिजेपि गतिके बिथांमोना बिजेपिनो एसे एनै मोनगोन गावसिनि मेम्बारफोर दङ बिसिडिसिनि मेम्बारफोर दङ प्राइमारि दं हिसाबै बिथांमोना 5% 7% मोननो हागौ नाथाय फ्राय 30 to 35% भटआ कंग्रेसनाव गोलैगोन बे गतिके जोंना देरहानाया रोखा गबिन्द बसुमतारि बिथां अर्थात सोमखोर एनडिएफबिनि नाम बिथाङा रन्जनि आमोलावबो जेनेरेल सेक्रेटारिमोन उनावहाय धीरेन बर'खौ होख्लायनानै गाव प्रेसिडेन्ट जादों दा बावहाय जोङो नुदों गबिन्द बसुमतारि बिथाङा जे भाषणखौ होदों जे एनडिएफबिफ्रा 4 लाख रांनि थाखायसो बे गिलौ बालौ बृहत उदां बर'लेण्डनि दावहाखौ नांदों होननानै बुंनाया उदां बर'लेण्ड सोरजिनायनि दावहाखौ नांदों होननाया एनडिएफबिनि जारिमिनाव बेनिख्रुइ देरसिन अपमान जोङो नुवाखै आरो बे अपमाना सोरबा एनडिएफबिनि बाहेरनि मानसिफोर होनाखै सोरबा राजखान्थिगिरि होनाखै बेखौ एनडिएफबिनि गायसनगिरि फाउन्डार मेम्बार गबिन्द बसुमतारि बिथाङा बे बुंनाया बिराद माने खालि एनडिएफबिनिल' थाखाय नङा गासै बर' जाथिनि थाखाय मोनसे लाजिनांथाव जाय दावहारु जोहोलावजोफ्रा बिथांमोना हारिनि थामोनथानि थाखाय गावखौ सेक्रिफाइस खालामगौ गावखौ बावहैबाय आरो बे एनडिएफबिखौ लोब्बा लानानै हाजार बर'फ्रा दिनै गावथारजाबाय बुथारजाबाय बिसाय गैजायै जाबाय आरो गथ'फ्रा बिफा गैजायै जाबाय दा बे खोथायाव बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों जे एनडिएफबिफ्रा 4 लाख रांनि थाखायसो दावहा नांदों होननाया बिराद गाज्रि आं बेखौ ओरैबायदि मोनदों खारन आङो कंग्रेसआव हाबनायनि सिगां पिपल जयेन्ट एक्सन कमिटि बर'लेण्ड मुभमेन्टनि आंबो चिफ कनभेनर एनडिएफबिजोंनो जरित्र जाफानानै एनडिएफबिजों थाफानानै जोङो दावहा नांदोंमोन जोंनो आलादा रायजो नांगौ होननानै दा बावहाय आं ओरैबायदि नुबाय बिथाङा सासे एनडिएफबिनि फाउन्डार जानानै बेबायदि खोथाखौ बुंनाङा खारन एनडिएफबिनि सिस्टेमाव जोङो मिथिनो मोनो सोरबा सासेया बै समाव सासे सिख्लाखौ गोसो थोबाबो गावथार जायो सोरबा सासेया बै समाव थाइसे थाइनै फैसा दाहार लाबा सिखाव खावखोमाब्लाबो बेखौबो गावथारो दा बेबायदि जारिमिनाव बिथाङा बे खोथाखौ बोरै बुंनो हागौ खारन एनडिएफबिफ्राथ' बे केडारफ्राथ' गोसो जानानै गावसोर थाङाखै रन्जन दैमारि बिथांमोनहा लोगोसे गबिन्द बिथांमोनहा रायजो राजाखौ कनभिन्स खालामदों जे जोङो बर' लेण्डखौ जोङो सोरजिगोन बर' हारिनि थांनानै थानायनि मोन्थायखौ जोंनो नांगौ बेखायनो फै जोङो ज' सेंग्रा सिख्ला बयबो दावहा नांनि बे हिसाबै गबिन्द बसुमतारि मोना न' थांनानै सेंग्राफोरखौ बुरखायहैदों फस्लायहैदों आरो लाबोदों एनडिएफबिआव सोदों दिनै बे मानसिया दिनै गावहा दिनै दैदेनगिरि जानानै गावहा दिनै राजखान्थिनि मोनसे गेदेर बिबान मोननानै बिटिसिआरनि डिपुटि चिफ जानानै बिथाङा बे बिपिएफ एनडिएफबिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बेबायदि बुंनाया बेनिख्रुइ गाज्रिसिन जेबो जायाखै दा बेखायनो आं बुंनो सानदों बर' रायजो राजाफ्रा गबिन्द बसुमतारिखौ
सिनायनांसिगौ आरो बिथाङा दिनै सासे बर'नि मादाव बर' दैदेनगिरिफोरनि मादाव सासे बादुला सुवा गोनां दा बेखायनो जोङो बिथाङा बर' हारिनि थाखाय लिडार नङा बिटिआरनि लिडार नङा आरो फैबाय थानाय समाव जोङो बिथांखौ भट होआ जोङो बिथांखौ फेजेनगोन